Oke tuh, sekarang sila. बिराद मोजां नांदो बेफोरबायदि जों रेसपेक्ट मोनदों आङो लाइफआव फार्स्ट टाइम बेफोरबायदि जानो मोनदो ओमफ्राय आं जेरैबायदि सारमुआ आंखौ आखा खालामदोंमोन आं बेफोरबायदि लाबोनो हायासै आं नेक्स्ट टाइम निस्सय नाजागोन सारमुनि आखाखौ आं खानसेबाबो जाफुंहोगोन माने सारमुना गल्ड आंखौ आखा खालामदोंमोन आं खिन्थु बिसोरनि साननायखौ जाफुंहोनो हायासै बिनि थाखाय आङो माने नेक्स्ट टाइम मोजां नाजाफिनगोन प्रेक्टिसखौ मोजां खालामनांगोन नोंनि बे जितु मेडेल मोननाय बेयाव गोजोननाय दंना गोजोननाय दङ बिसोर बेबायदि हमनानै ला माखासे इयुन जोलैफोर दङ बिथांमोननि थाखाय मा मेसेज बुंनो बे समाव जायखिजाया माबायावनो जा खेलायानो जा फरायनायानो जा आरो खेलाजों लोगोसे फरायनायखौबो लांफाथारनांगौ बे मोनसे आरो प्रेक्टिसा मेन प्रेक्टिसानो आरो दा बे समाव जेनेबा नेसनेल गेम्सआव बाहागो लानायनि सिगां बेसेबांसो माने हार्ड माने माबा खालामो प्रेक्टिस खालामो आङो माबा बे नेसनेल गेम्सआव सेलेक्सन मोना जोंखौ गुवाहाटियाव लांदो प्रेक्टिस खालामनो 1 मान्थनि थाखाय माबा खुरुहजाय स्टेडियामाव बहुत मोजाङैनो प्रेक्टिस होदो जोंनि माबा दले सार दोङो आरो बिथिं पान्जाबाव थाहैनाय दिम्बाखौ जोंखौ बिराद मोजां प्रेक्टिस होदो बिसोरनि थाखायनो जों दिनै बेफोरबायदि आरो आनन्द सार गुरु बेनो गुबुन स्कुल गेलेहैनानै नोंथांनि एक्सपिरियेन्स माबायदि मोनखो दिनै गुबुन बर'जों गेलेनो मोनबाय माबायदि मोनखो मोजाङानो नांदो ओमफ्राय फैबाय थानाय समाव लास्ट गल्ड मा दङ मिजिं मा दङ थांखि मा आं गल्ड बबाव गेलेनो माबा हारियानायाव जागोन नेक्स्टआव नेसनेल गेम्स होयो 38 नेसनेल गेम्स आं बेयावनि सिगां गल्ड लाखिनो नाजागोन सेस्था खालामगोन अलिम्पिकनि खोथाया अलिम्पिकखौ आङो नाजागोन मुङा देबिका बर' खुलुमबाय आंनि मुङा देबिका बर' ओमफ्राय मा मोनबोखो नोङो नाय गेलेनानै ब्रन्ज मेडेल मोनबोदों ब्रन्ज मेडेल मोननानै मोजां मोनदों नोंनि थाखाय जिहेतु गवाव गोदान जायगा गिबि खेबनि थाखाय थांदोंमोन ना औ थांनानै माबायदि मोनखो मोजाङानो मोनदों गुबुन गुबुन हादोर रायजोनि माने गेलेगिरि बिथांमोनखौ लोगो मोनबाय बिथांमोननि जितु पारफरमेन्स माबायदि मोजाङानो नोंनि जिखिनि माने डिबिट माबायदि खालामदों नोंनि एगेन्स्ट टिमखौ माबायदि खालामदों डिबिट माबायदि फैदों माबायदि फेजेनदों गोरायानो जादोंमोन नोंथाङा खम बैगावनो बेफोरबायदि बाहेरायाव गेलेनो हाबाय नोंथाङा माबायदि फिल जादोंमोन बे समाव नार्भास फिल जादोंमोन नामा नोंथाङा बे समाव फार्स्टआव जादोंमोन ओमफ्राय उनाव जायाखै आरो